दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव जोङो मोनसे गोनांथार आयदा फोसावनो थाखाय खौरां मेल लानाय जादों। आंजों बाहागो लाफानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, मावख' नेहाथारि नितु बर'। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 15 दिसेम्बर 2024 खालाराव खुंनाय गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बिनि फिथाइखौ जों फोसावनो नागिरदों। दा बिनि सिगां सिगां आङो माखासे आनजादनि सोमोन्दै एसे फोरमायथिनो नागिरदों। बे जोंना बे गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजादा देग्लाय गुथि खेबनि थाखाय बेयो खुंनाय जादों आरो बेयो गासै गं 18 जिल्लायाव बेयो खुंनाय जादोंमोन। गासै एप्लाइ खालामनाया टटेल 16,721 फरायसाफ्रा थाखो 8 आरो थाखो 9 आरो 10आव एप्लाइ खालामदोंमोन। बेनिनो आनजाद एपियार जादों गासै गं 18 जिल्लायावनो गासै 198, थामहिनबा 198 सेन्टाराव। क्लास 9आव 7560, क्लास 10आव 7670, गासै 15,230 बिजाथिफ्रा बे आनजादाव बाहागो लादोंमोन। आरो बे आनजादनि फिथाइखौ जोङो दिनै फोसावनो थाखाय जों खोथा होदोंमोन, बेखायनो बेखौ दिनै जों फोसावनो नागिरदों। दा बेयाव जोङो मोनफ्रोमबो थाखोआव टप 3 जों सायख'नाय जायो, आरोबाव टप 3नि गाहायाव जोङो टप 5 जों सायख'नाय जायो। दा बेखायनो आं गिबियाव थाखो 10नि टप 3आव मोनजेननाय फरायसाफोरनि मुंखौ फोरमायना होनो नागिरदों। सेथियाव जोंहा मोननो हादों मिथिसार सोरगियारि। गासै जोंहा 200नि जायोमोन, गासै मार्क्सआ 200नि, बिनि बिथाङा मोननो हादों 169, थामहिनबा 84.5 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल, मेदाघाट, बाक्सा जिल्लानिफ्राय। थाखो 10आवनो नैथि मासियाव आवग्रिनो हादों नयनमणि बर'। गासै बिथाङा मोनदों 168, बिनिनो पार्सेन्टेजआ बिथाङा 84 जौखोन्दो। बिथाङा इउएन एकाडेमि, तामुलपुरनिफ्राय, तामुलपुर जिल्लानि। थामथि मासियाव आवग्रिनो हादों जन बर'। बिथाङा गासै 167 मोननो हादों, 83.5 जौखोन्दो। बिथाङाबो बाथौ आश्रम हाइ स्कुल, मेदाघाट, बाक्सा जिल्लानिफ्राय। बियो थाखो 10नि टप 3आव मोननो हानाय। दायो आं फोरमायनो नागिरगोन थाखो 9नि टप 3आव मोननो हानाय फरायसाफोरनि जि फारिलाइ। सेथि मासि आवग्रिनो हादों दैजिरि नार्जारि। बेबो गासै 200 नाम्बारनि जायोमोन, बेयाव बिथाङा मोननो हादों 162, थामहिनबा 81 जौखोन्दो। बिथाङा बाथौ आश्रम हायार सेकेन्डारि स्कुल, बरमानिफ्राय, बाक्सा जिल्लानि। नैथि मासि मोननो हादों जुहिसा कसारि। बिथाङा 159 मोननो हादों, बिनि 79.5 जौखोन्दो। बिथाङा इउएन एकाडेमि, आंगारदवा, बाक्सा जिल्लानिफ्राय। नैथि मासियाव जोंहा सानै मोननो हादों आरो सासे जोंहा मोनबावदों दिपारानि बसुमतारी। बिथाङा 159 मोनदों, 79.55 जौखोन्दो। बिथाङा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुल, चिरां जिल्लानिफ्राय। आरो थामथि मासिखौ मोननो हादों स्वर्नलता नार्जारि। बिथाङा 154 नाम्बार मोननो हादों, गासै 77 जौखोन्दो। बेनो बिथाङा फरायसालिया जाबाय दक्षिन बिजनि हाइ स्कुल, चिरां जिल्लानिफ्राय। दा बियो जोंहा थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइ। दा बिनिफ्राय जोङो थि मासियाव जाय मोननो हायासै, बिनि गाहायनिफ्राय जोङो टप 5 जों बासिनाय जायो आरो बे टप 5खौ आं फोरमायथिनो नागिरदों। क्लास 10नि टप 5आव जोंहा सेथि मासियाव सानै फरायसाफ्रा मासि सानै मोननो हादों। सेथियाव मोननो हादों, सासे मोननो हादों माजुलि बर'। बिथाङा 166, 83 जौखोन्दो, खाग्राबारि जनता हाइ स्कुल, उदालगुरि जिल्लानि। आरोबाव सेथि मासियावनो सासे मोननो हाबावदों चन्द्रिका रानि औवारि। बिथाङा 166 मोननो हादों, 83 जौखोन्दो। बिथाङा इउएन एकाडेमि, बरपेटा रड, बरपेटा जिल्लानिफ्राय। नैथि मासि मोननो हादों मनिषा बसुमतारी। बिथाङा गासै 162 मोननो हादों, बिथाङा 81 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल, मेदाघाट, बाक्सा जिल्लानिफ्राय। थामथि मासि मोननो हादों ब्रजेन बर'। बिथाङा गासै मोनदों 160, 80 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल, मेदाघाट, बाक्सा जिल्लानिफ्राय। ब्रैथि मासियाव मोननो हादों शिल्पा ब्रह्म। बिथाङा गासै 158 मोननो हादों, 79 जौखोन्दो, हरिनागुरि हाइ स्कुल, क'क्राझार जिल्लानिफ्राय। बाथि मासि मोननो हादों हायनास्रि खेरखातारि। बिथाङा गासै 156 मोननो हादों, 78%। बिथाङा जिबिएन हायार सेकेन्ड हाइ स्कुलनिफ्राय, सरुपेटा, बरपेटा जिल्लानि। बेयो जाबाय थाखो 10नि। आरो थाखो 9आवबो जोङो बिदिनो टप 5 जों सायख'नाय जायो। दा थाखो 9नि सेथि टप 5नि सेथि मासियाव मोननो हादों केनित ब्रह्म। बिथाङा गासै 153 मोननो हादों, 76.5%। केनित, गार्ल्स हायार सेकेन्डारि स्कुल, बिथाङा क'क्राझार जिल्लानि। नैथि मासि मोननो हादों फुजा रानि सोरगियारि। बिथाङा गासै मोनदों 146, 73%, इउएन एकाडेमि, थाइगिरखारि, तामुलपुर जिल्लानि। थामथि मासि मोननो हादों नीलकमल बर'। बिथाङा 144 मोननो हादों, 72%, इउएन एकाडेमि, हासं, कामरुप जिल्लानिफ्राय। ब्रैथि मासि मोननो हादों दैथुन बसुमतारी। बिथाङा 142, 71%, जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुल, बिजनि, चिरां जिल्लानिफ्राय। आरो बाथि मासियाव मोननो हादों लक्षि दैमारि। बिथाङा 140 मोननो हादों, 70%, इउएन एकाडेमि, भकतपारा, उदालगुरि जिल्लानिफ्राय। दा जोङो बे फरायसा बिथांमोननो इनकारेज जानो थाखाय आरो एइचएसएलसि एबा मेट्रिक आनजादनि सिगां सिगां एसे एडभान्सै प्रिपारेसन जानांगौनि थाखाय जों बे मिरु जेरै रोंगौथि सायख' आनजाद जों बेखौ खुंनाय जायो। आरो बेयाव जोंहा अबजेक्टिभ टाइप बा एमसिकिउयै जोंहा 100% एमसिकिउ जायो। गासै जोंहा 200 नाम्बारनि जायोमोन। बेयाव सानखान्थि, इंराजि, गोरलै बिगियान आरो जिके, गासै 50 50 खरि मोनब्रै 200नि जायोमोन। आरो बेयाव जोङो बे फरायसाफोरनो आरोबाव बांसिनै इनकारेज जानांगौनि थाखाय जोङो बान्था बिथांमोननो होनाय जायो। बेखायनो सेथि बान्थाखौ जोङो 20,000 होनाय जायो आरो नैथि बान्थाखौ 15,000 आरो थामथिखौ 10,000। माने क्लास 10आव साथाम, 9आव साथाम, टप 3 बिथांमोननो बेखौ होनाय जायो। बिनिफ्राय जाय फरायसाफ्रा टप 3आव गाखोनो हायासै, बिनि गाहायनिफ्राय टप 5 जों लानाय जायो। आरो बे टप 5आव मोननायफोरनो गासैनोबो खनसेनि थाखाय स्कलारशिप हिसाबै जोङो 2000 खरै होनाय जायो। आरो बे बान्थाखौ जोङो सिगां बोसोरफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मा, जों बेयाव होनाय जायोमोन। नाथाय बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय जोङो एसे सिगाङावनो जोङो बेखौ आलदायै बिनि थाखाय बरायनाय बा मान बावनाय हाबाफारि लानानै जों खुंनाय जायो। आरो बेबायदिनो देग्लायबो होनो थाखाय जोङो दायो सावरायबाय थादों। बेखायनो बेखौ जोङो साननैसोनि उनाव जोंनि जायगा आरो जायगा थावनिजों लोगोसे खालारखौ जोङो फोरमायनाय जागोन। आरो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम जोङो बेखौ लाइजाम हरनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जाय फरायसाफ्रा टप 3 आरो टप 5आवबो जायफ्रा गाखोनो हायासै, दा बिथांमोना रिजाल्टखौ हयथ' मिथिनो लुगैयो। दा बेखायनो बेखौ जोङो जिल्ला एबसुनिफ्राय बा जोंनिफ्राय बेखौ सेन्टार वाइसाव बिथांमोननि मार्कसखौ जोङो होनाय जागोन। आरो बिथांमोना गावबा गावनि मार्कसखौ बेसेबां मोनदों, बेखौ मिथिनो थाखाय बिथांमोना सेन्टार वाइस गाव जि जायगायाव आनजाद होदोंमोन, बेयाव थांना बिथांमोना खबर लाबा गावबा गावनि मार्कसखौ मोननाय बिथांमोना जागोन। दा दिनै बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि बानजायनायजों जि 9थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बेनि जि फिथाइ, जों बेखौ बेयावनो फोसावनाय जाबाय।